हेलो दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरसिम आंनि गोदान बोसोरनि थाखाय आं बयखौबो अननाय आरो खुलुमनायखौ आं रोजा रोजा बयनोबो बावहरनानै लाबाय। दानिया रोजाबगिरि आब' मेन'का fokusan aksi
hijagliyo. Di doi magaran che aga pauka nani bere thoye marna durna दोंसेनो खावलायबावदों संगालिनि
जोबोद खनगिरि दंबावो।